नै जोंहा गामि बेरायनो ओंखारलायबाय लैहोर लैहोरनो। जि बुरजाखार नै जोंना मानसिफ्रा। ओइ, माइना थाखुमागासिनो पपि, जों पपि जानजोसो ओंखारदोंना। माइरं सोंनो थांनो नागिरदों आरो ना बैयाव। ओंखायनो मोनोना मोना सोंना नायहैनि, होजोंहाय लांफानो आरो ना माइरंखौ। मेव मेव नालाय सासेयाथ' खेंख्रा खिथुन गैला नाहरो। आंनाथ' खावलायानो माथो। जि गोजा जाखाबाय बिनि खावलाया नै दिनै लोंदोंमोन नै एसे। नै मालाय अमाया बिसिना अमा गिदिर गिदिर, गाबोनहालागै गिदिर जागोनदां गाबोन। ओइ, नोंसोरो मा बिमा फिसा नायलाय नायलाय, पपिया बामजानो नागिरदों हनै लासिं सिंनो। बामजायाहाय, नै भिडिअ ओंखारबाय दं। फै आं बानो। दहाय हाथायाव थाबायना मेंबाय इयो बेसेरा। दा बे मा आख' लेखा फरायगोन? गाबोन एगजाम दङ। फै बामनो। एसे हामदों बामजा। आयु, हामालै नै बामबाय आं पपिखौ, गिलिरथारहाय पपिया। माइरङा होदोंमोननो गैया माला होनदोंथाय। आयु, गिलिरथार पपिया नै। फै फै, बामफिननि फै, मोजां बामनो फै। फैद' बामजानो नागिरनायानो बामजालानो माबा नै सानैजों नायलाय नांलायगासिनो, नांलायाखै आरो सासे नायलाय। खावलायखौ लाखुमाबाय। सासे खावलायखौ लाखुमादों, सानैनाबो सेम जायो बिसोरो बिब' बिनानावना। बैयाव मा मा मैगं फानदोंथाय? जानो। नैबे बैयो बाथौ मन्दिर आरोना बैयो, ओमफ्राय नैबेयावहाय आं गोदो एल पि स्कुलाव फरायनायमोन आरोना। नैबेनोमोन आं गोदो फरायनाय एल पि स्कुला। गामियावनो फरायजोबदो आरोना आङो। नै लाथिख'निफ्राय फरायदोंमोन आं। बेनो जाबाय हाथिजान गामि आरोना जोंनि। हा नै जि ग्रोम ग्रोम थाबायखायो जोंना ज' ज'नो। नै जोंना पपिया बामजामारबाय थाङै थुङै बिमाजों सारियालि ओरैजाय थाङानो दा। नै ओरैजाय माइ हाजोब्बाय ओरैजाय। ओइ ओरै सिद्दा थांबाय थाबाथाय माबा मोनो आरोना, राजगर मोनो आरो अरुणाचल आसाम बर्डार माने। नै दा हाबनोसै आरोना। नै बिसिनाव दे सफैबाय आरोना। सफैनानै दा जिरायना दं माइरंखौ नायनो। ना पपि, ओइ पपि, नै माइरङा मोजाङानो आरोना। नै लांनोसै माइरंखौ नै। आराय महननैया आदा मनखौ फैथोसैनो ना। 3 hours later. दिनै पपि मोननाव ओंखाम जानो लिंदों आरो जों गाबोन थांसिगोनखाय ओंखायनो ओंखाम जाना फैनोसै बिसोर न'। खोमसि जाबाय, टाइमा बेसे जाखो दे र', टाइमा 6:19 जाबाय आरोना। दा ओंखाम जानो थांसै। फै। बिराद गुसु जाखाबाय, थांनोसै। अबेखि साबि मारिगोन इखौ? आयौ, आंनाव सेन्देलाव दै फिजोब्बाय आख'। ए सोर दै फिजोबखो इखौ? सेन्देलावनो सोरबा दै फिजोबना दोनबायहाय। नै गय जालांनोसै थांनायनि सिगां। गय खाबारि होनोना, गय खाबारि। गोजां बोथोराव गय जानायनि मजायानो बेलेगखा, आलादाखा। सुनै जाया आरोना आङो। गैयाबा थांसै फैला। थांसै खालामलाङालै। मा बुस्थु इयो नायलाय। नै सफैबाय जोङो, नै सफैबाय। गया जोबबावाखै नै दाबो एसे सफैबाय, खाथिसो आरोना। गाबबाय दं। सफैबाय। मामा माला फैनाय? मैया, औ मैया। ए, मा मा संदों नायनो र' बिसानि न'आव। नै, दाउला खासि मोनजासिगोन जोंहा, दाउला खासि। नै मेजेम ना इमान एसे मेजेमबो माखासे होखांबायनो, दाउला खासि मोनजासिगोन। अबाव? ए, नैयाव बिलाहि सावबाय दङ। खोमसिसो र' लाइट होना दोजोबनो हायाखैनो। नै बिलाहि बेलाय मा दाउबो सावदों, बिलाहिबो। नै दाउ बिबु। अर सायनो मोनला आरो न'आव थांबाथाय। एबार दिनै सायना लाखानोसै आङो अरखौ। मोनाखैना बिलाहिया दाबो? थान्दा। नै रानि फिसा बामबाय आंहा। मामा उन्दैनि फिसाजो आरोना। गगा मोनसोदों। गगा मोनसोदों बिसोरा गथ'आ। सन फेफे फेफे जादों ना गन्थंआ। दहायसो डक्टराव लाना। मा नाम दोनदोंमोन? राधिका। राधिका। डाक्टरनाव लांदोंमोन नो, डाक्टरनाव लांदोंमोन। औ। हा नै लेखा फोरोंगासिनो होजोंहाय जोंहा सारा। जि मोजां थाखादों। सना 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 नुदोंना नुदों लेखा फरायग्रा मानसिफ्रा नायलाय। नै गाबबाय बेस्रा आंजों थानानै। नै रिमजिमा। आय' तुमुमुनो ओइ तुमुरानि ना। गगा मोनदों। आय'। लोमजादों। टपिक इयो मा जादों? इयो लाहा हो? ए, नै लाहा दंलाय मालाय नावसो ना। नैयाव मा होनो थालिर आथियानि जुमाय संदोंनो आरोना, बेगर गोनां थालिरा। नै ए बिदियानो गैया माथो, साखिनायनां र'। ए, बिसोरो लोंखांबायनो आरोना, ओंखायनो बिदैया माने गैला आरो। ओमफ्राय आंनो गोदैखौसो दोनदों, नै बेखौनो लोंना नायनि आं, साखिनि र' माबायदि। नै हानग्रायाबो मोजांथार नै मालाय, मजाथार। कापाव लोंना नायनि आरोना। नै लोंना नायनि र'। मा इसे गोदै, जि गोदैखा नै, बिराद गोदैलै। दिनैसो मोनलोंफेरदों आं इमान गोदै। आरो थालिरनि जुमायखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम लोंनो मोनफेरदों आरोना। बिराद टेस्टिखा, बिराद गोदैखा, लोंबाय थानो लुगैयो। ओइ मा जि गोदैखालै। दा लोंबावगोन र' एसे, दा खोबना दोनथ'नि। जोंना पपिया गाबदोंनो र', मानो गाबखो बेयो? मानो गाबखो पपि? गाबनांलायसै। सोर बुनाय? सोर बुनाय? रियाया? रियाखौ आं बुंदों। बुंदों, आं हायाखै लेखा। सुइटार हरलाय माइना, सुइटार हर। गथ'आ गोजांबायना, सुइटार दे। रिया मानो बुनांगौ देलाय होनलाय। थ। नै जोंहा मुनदादानि लेखा फोरोंनाय सारखौ बिदिसो आखिबावो। हाबाबलै मा देखोलै होबायलै अन्थाइ जिथेबोलै बियो। खायसे खायसे सासे ओंखाम खुरबाय दं। दालि बेलाय मा सानाजों थालिर एवनाय एलाय इयो बिन एवनाय फ्रेस बिन आरो होआख' नै बेदरा मोनबाय आरो नै दाउला खासि बेदरा मोनबाय रेडि आरो जानो थाखाय। जाग्रोदो नोंसा ओंखामखौ। मानो गाबलाबाय दं नोङो? अ माया माम जादों? माया र र र अ गाबबाय दं नै। नै दहाय थाखोसे जाखांलायबाय साथाम ओमफ्राय नै दा थाखोसे। बेलाय मा इदि जिरायना जाखो? बिसोरनि पार्टि आरो एबार जाखांलायबा बिसोरनि उनाव जोंनि जालायसिगोन आरो फिसा फिसा पार्टि जाग्रोलायबाय दा। गोथाव जादोंना जायाखै ओंख्रिया? नै बिमायंजों उन्दुलांबायनो बाजानानै बेसेरा गथ'आ गाबबाय एसे। बुरखायनो रोंसैथ' बिमायंआ। खासि दाउजों ओमफ्रायो माबाया थालिरनि जुमायजों लोंनोसै। गनाया मासि फिसा गयो बेलाय। आनो गिदिरा लोङो इखो हो? लोंनोसै नै। ओंखाम जानोसै। लाइजौ अमा बेखौ खोन्थानो बावदों आङो लाइजौ अमाखौ। अबे आरो दंबावो आरो खोन्थानो लानो बावदों ओंख्रिफोरखौ। आयै नै पपिया उन्दुबायसो बेसेरा। पपिया थांफानो होनदोंमोन। रिया जों थांसै दै। गुड नाइट रिया। पपि पपि ओ पपि जों थांसै दै। नों माइना मोननाव थांला हो? जि उन्दुलांबायहाय। पपि जों थांसै दै। दैजिउ पपि मावजि पपि सना थांफानो होनना गाबबाय दंमोन इयो जोंजों उन्दुनो होननानै उन्दुलांबायसो। जों गोबावबो जाबायना बेखायनो उन्दुथोंसै। थांसै आबै था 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 आबै था। ओं मा आनैया उन्दुलांबाय खोमा थांसै। पपिखौ बामना लाबाय आं लांफानो। थांनोसै दे रायजोफोर बाय बाय। नै नै सफैबाय सफैनानै उन्दुफैखाबाय डाइरेक्ट। ओमफ्राय नै पपिखौ जेरै थिखोना लाबोदों बिदिनो फुथुखादों। ओमफ्राय उन्दुना दं सिखारखायाखै पपिया। गारियाव जि मोजांनो थिखोना लाबोबाय। नै थांनो नागिरबाय थांनो रेडि जाबाय माने दा फुंनि 5:30 जादों आरो थांनोसै। ओइ पपि नै पपिया थांसै जोंहा दै। खुदुमलाय आंखौ खुदुमलाय आंखौ थांनोसै थुदो बैसिम फैदो। नै शिबसागर सफैबाय रुमाव मैयानो सफैदों आरो खिन्थु मैया मेंना फैनानै भिडिअ बानायनो हायासै बेखायनो दिनै जों न'निफ्राय मा मा लाबोखो दिनै आं बेखौनो खोन्थानो नागिरदों। बिदिब्ला नायलांबाय थादो मा मा बुस्थु लाबोदों खोन्थानि र'। इमान जेबो लाबोआखै आरो नैयाव माइरं ओमफ्रायो नैयाव हाथाइनिफ्राय हाथायाव बायनाय आरो हाथायाव बायनाया पटल दं खुन्दुलि दं जनो ओमफ्राय हालदै गोथां गरसि ओमफ्राय नैयाव गय बिमानिफ्राय लाबोदों आं नैबेखौ आइनिफ्राय गयखौ ओमफ्राय फुलकबि थोबसे लाबोदों ओमफ्राय लाइ ओमफ्राय नै। सबाय बिमा, सबाय बिमाया अबेबा अबेबा राजोब्बाय नै, बेथ' मोनबाय। ओमफ्राय नै इयो बानलु फिसा फिसा लाबोदों। ओमफ्रायो इयो लाफा, ओमफ्रायो नै बे लाव, बे लाफा, बानलु, सबाय बिमा, नैबे लाइ, बे न'नि गोजा आरो गासिबो। ओमफ्राय नैबे माइब्रा लाबोदों आं, माइब्रा फिथा जानो लुगैनानै। नैबे माइरङा रन्जित आरोना, न'नि 30 केजि आरो लकेल आरोना बे माइरङा न'नि, बेखायनो लाबोबाय। बे माइरङा माने हासार होआखै आरो, शिबसागरनियाथ' सब हासारनि मोनजाजोबो नालाय बायनाया, बेखायनो नैबेखौ लकेल जानो होननानै लाबोबाय आरो माइरंखौ। थ' आरो माबाना शिबसागरना फुरा मुलि होजोबनाय जायो नालाय, बेखायनो माने जायै जायै बोरैबा मोनजोब्बाय, ओंखायनो न'निखौ लाबोबाय आरो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।